25 तारिखआव आंनिफ्राय मोनसे फेसबुकनि गेजेरजों हगारना होनाय जादोंमोन। बेयावहाय आर्मी आरो CRPनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव बेयावहाय मोनसे नाम बा बाय'डाटा लानाय जादोंमोन। बेयाव जों खालि सानथामल' डेट मोनदों। बिदि हिसाबै दाब दाब जायगायाव जों फन खालामनो हायाखै। हायैनि जाहोनानो जाहैबाय अबेबा मोनसे डिस्ट्रिक्टखौ खामान हरोब्ला बिथांमोन बाय'डाटा बुथुमनायावनो हयथ' साननैबो नांनो हागौ, सानथामबो नांनो हागौ। आरो बेयाव आंनिसिम होफैनांगौब्ला हयथ' साननै सानथाम बारा जानोबो हागौ। बिदि हिसाबै अफिसियेलि फेसबुकआव होनाय जादों। गोबाङा गोबां लेट मोनथिदों जानांगौ। सोरबा बायदिया 5 तारिखआव हरदों, सोरबा बायदिया 10 तारिखआव हरदों, सोरबा बायदिया दिनैसिम हरबाय थादों। नाथाय आं बेखौ बुंगोन, बेयाव जोङो माने 1 तारिख अक्ट'बरखौनो लास्ट डेट हिसाबै जों होनाय जादों। बेयाव गासै 3900 सामथिं एसे बेयाव लिस्ट फाथायजानाय जादों दाखालि। गोबाङा हयथ' गोबां थालांदों। आं सोर सोर थालांदों आं बेखौ बुंनो हाया। आंनाव बेसेबांनाखि 1 तारिखसिमाव हरदों बेखौ सोजानाय जादों। आरो बाखि 1 तारिखनि उनाव जायफ्रा हरदों बेखौ ओरैनो गालांनो गोनां जादों। मानो होनोब्ला बेखौ जोङो 1 तारिखनि उनावनो बेखौ जों साबमिट खालामदों। दा बाथ्राया बेनो, जोङो दहाय बुंनाय बायदि फैबाय थानाय बे साननैनि गेजेरावनो जोङो गोदान दिल्लीयाव आरो थांगोन। मोनसे टीम हिसाबै जों थांगोन। बेयावबो जोङो बिनि सोमोन्दैनो रायलायगोन आरो गुबुन गुबुन रोखोमनि रायलायगोन। बेयाव खुनु डाउट लानो नाङा, आं थालांगोन बा सोरबा थालांगोन बेबायदि नङा। आरो बेयावहाय जि हरनाय बियो गासैबो जाजोबगोन बेखौबो जों बुंनो हाया। 4000 जननि गेजेराव हयथ' गोबाङा थालांगोन, गोबाङा मोननोबो हागौ। जों मिथिनाय बायदिब्ला दिनै अल इन्डिया 99,900 सामथिं फर्स खालि जानानै दङ। बेनि थाखायनो हयथ' जानांगौ आइबिया जोंनो सानथाम सानब्रैल' डेट होनानै जोंनिफ्राय लिस्टखौ होदों माबा मोनसे इमिडियेट। बेयो खुनु BTC-जों सोमोन्दो गैया। BTC-नि लिडारफ्राबो रावबो मिन्थिया बा स्टेटनियाबो रावबो मिन्थिया। जोंखौ डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय बे खामानिखौ मावनो होदों। लगे लगे सेन्ट्रेल मावनाय लगे लगे स्टेटआबो बे बुस्थुखौ खामानिखौ मावो। बेखायनो जिखुनु समाव नोंथांमोनखौ जेब्लाबो रेडि थाजानायखौ जों लुबैदों बा आंनिफ्रायबो लुबैदों। मेसेजआ थांगोन, आंनिफ्राय नङा सोरनिफ्रायबाबो थांनो हागौ। बेफोरखौ नायनानै जेन होखानाय सम बायदि नोंथांमोना जेन हरो। दिनैहाय जोंनाव डाटाया दङसै। बेनि अनगायैबो दिनै जोङो मोनसे दाखालि रेजलिउसन पास खालामनाय जि फरायनानै होनाय बेयाव गोबां रोखोम गोनो गोथो जादों होननानै आं मोनथिनो मोनदों। जि मेम्बारशिप ड्राइभ बेयाव 300 कोटी लानाय बेखौ जों ज' सावरायलायनानै लादों। मानो होनोब्ला जोंहा गोबांथार खामानि मावनांगौ दं। दिनै जों मोनसे सरकार नङा। गोबाङा गोबां रोखोम बुङो। दिल्लीयाव माजों थांगोन जों, गुवाहाटीयाव बबेजों थांगोन जों, बबेयाव मा मिटिं खुङो, गलाघाटआव बबेजों थांगोन जों। दिनै जोंथ' जों जिरायनो मोनखाया, न'आव थानो मोनखाया। अब्ला मानसिफ्रा बुजिया। आरो बबेनिफ्राय सोरबा लोमजायोब्ला, सोरबा माबा मोनसे जायोब्ला जों बबेनिफ्राय हरगोन। दिनै बुजिनांगोन बयबो। बेखायनो जों बे बुस्थुखौ लानाय जादों। सोरबा लोमजायोब्ला बिथांनावनो थांगोन, सोरनाबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बिथांनावनो थांगोन। माबा मोनसे जुदि मावनांगौ जायोब्ला नोंथांमोननि थाखायनो मावनाय जागोन। बे बुस्थुआ गासिबो नोंथांमोननि गेजेरावनो बे बुस्थुआ बाहायजाजोबगोन। बेयाव गोनो गोथो साननांगौ गैया। आरो मोनसे खोथाया बे, जायफ्रा मेम्बारशिप नङा, NDP-नि जानानैबो जायफ्रा जोंनि मेम्बारशिपआव गैया, बेखौ आरो जों मालाबाबो नायनायबो नङा। बे जोंनिफ्राय क्लियार। माने जोंनि मेम्बारशिपआ नङाब्ला नोंनो जों मा सहाय होनो। माब्लाबा समाव जोङो नायैबो दोनलांनो बायथा जागोन आरो। बेखायनो क्लियारखा। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव आफादगिरि नेहाथारि दङ आरो जायफ्रा सफैनो हायाखै बिथांमोननोबो खोन्थानो हागोन। मेम्बारशिप ड्राइभखौ जों ओरैनो लानाय जायाखै, गामियाव खामानि मावनो लानो। लोगोसे जों मेम्बारशिप नङा बेखौ जोङो हेल्पबो होनो हानाय नङा। बे जोंनिफ्राय क्लियार। बेयाव बारा सावरायनांगौनि गोनांथि गैया। ओमफ्राय दायो नैबे जि CRP आरो आर्मी बेयो हयथ' बबे समाव जोंबो बुंनो हाया। जेब्लानो गोनांथि जागोन जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मेम्बारशिपनि गेजेरजोंनो
बे डाटा जाबायदि जानानै थासिगोन बेनिफ्राय जों कालेक्सन खालामनानै जेब्लानो गोनांथि जायो अब्लानो जों बिहरनानै थाबैनो जों खामानिखौ मावनाय जागोन जायखिजाया जोङो बे साननैसोनि गेजेराव जोङो दिल्ली थांगोन बेनि उनाव आसाम सरकारजोंबो जोङो रायलायगोन आसाम सरकारनिफ्रायबो जोङो अलरेडि मेसेज फैखाबाय रायलायनो डेट दा फिक्स जायाखै बेनिखायनो आं सानो बेखिनि समावनो जोंनि माखासे खामानिफ्रा गोबांथार मावजागोन होननानै आसा खालामो नोंथांमोनाबो बिनि थाखाय जेब्लाबो रेडि जाबाय थागोन एसेनोसै